खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी सरासनस्रायै जों साफ्रोमबो सुबुङा गुबुन गुबुन राव सोलोंनो मोजां मोनो आरो बेखौ नोजोर होनानै एबा आथिखालनि सोलोंथाइ गोनां एबा गुन गोनां लाइमोनफोरखौ नोजोर बोनानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांनि सरकार एबा बिटिसि सरकारनिफ्राय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि लादों। बेनो जाहैबाय जापानिज लेंगुवेज लार्निं सेन्टार बेखेवसिगोन बिटिसि सरकारनिफ्राय एबा क'क्राझार नोगोराव। थारैनो बे समाव आथिखालनि लाइमोनफोरनि जा सोलोंथाइ एबा गुन गोनां लाइमोनफोरनि थाखाय जाय बिथांमोना हादोरनि अनगायै गुबुन हादोराव थांनानै साख्रि एबा जब मावनायनि थांखि बेखौ नोजोर बोनानै आथिखालाव बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे थांखि लादों। बेनो जाबाय जापानिज लेंगुवेज सेन्टार। जाय बिथांमोना जापानिज लेंगुवेज लानो एबा सोलोंनो गोसो दङ बे लाइमोनफोरनि थाखाय बिटिसि सरकारनि मोनसे गोख्रों थांखि। बेजों लोगोसे आरोबाव बिटिसि सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव करियान आरो चाइनिज रावबो फोरोंथायनि मावबादा लागोन बिटिसि सरकारनिफ्राय। बे बाथ्राखौ फोरमायदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा। बे समाव बिटिसि एबा जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ गोख्रों सोलोंथाइ होनो थाखाय एबा गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय गोबां समनिफ्रायनो एबा गोलाव समनिफ्रायनो मावनो थाखाय थांखि लाबोनाय बायदिनो आथिखालनि हाग्रामा महिलारी बिथांनि खुंथाय एबा बिटिसि खुंथाय एबा बिटिसि सरकार खुंथाया बे समाव आथिखालनि लाइमोनफोरनि थाखाय एबा जापानाव थांनानैबो खामानि मावनानै एबा मावहैनो थाखाय गोरलै जानायलाय बे समाव जापानिज लेंगुवेज लार्निं सेन्टार बेखेवसिगोन होननानै एबा बे जापानिज लेंगुवेज लार्निं सेन्टारखौ बेखेवगोन क'क्राझार नोगोराव। बे बाथ्राखौबो फोरमायो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला आथिखालनि लाइमोनफोरनि थाखाय जापानिज लेंगुवेज लार्निं सेन्टारजों लोगोसे आरो फैबाय थानाय समाव लाइमोनफोरनि थाखाय माबायदि थांखि लादों बेखौ नोंथांमोननि गेजेराव आबुङै लाना फैदिनि। আমাৰ আসাম চৰকাৰৰ কেবিনেট মন্ত্ৰীসকলৰ লগত আৰু চিএম ছাৰ নিজে আছিলে আমাৰ বিটিসি চৰকাৰৰ লগত যেটো ৰিভিউ মিটিং এই ৰিভিউ মিটিঙত এটা মাইনট হৈ গ'ল ডিসিশন হৈ গ'ল যে কোকৰাঝাৰতো জাপান ল্যাঙ্গুয়েজ লার্নিং সেন্টার খোলা হ'ব। এটো খুব ভাল ডিসিশন আৰু জাপান ল্যাঙ্গুয়েজ যদি আমি শিকাব পাৰো আমাৰ বিটিসি অঞ্চলত তেতিয়াহ'লে জাপান বা চাইনা বা কোৰিয়াত বহুত স্কোপ পাব। ইয়াৰ পিছত আমি ভাবিছো কোৰিয়ান ল্যাঙ্গুয়েজ আৰু চাইনিজ ল্যাঙ্গুয়েজ এই দুটা ল্যাঙ্গুয়েজ যেটো লার্নিং সেন্টার সেইটো আমি আস্তে আস্তে কৰিম। এটো ডাঙৰ এটা আমাৰ কাৰণে বিটিসি বাসীৰ কাৰণে ভাল খবৰ। আৰু সেইদিনা যিখিনি মিটিং হ'ল 100ত 90% পজিটিভ 10% অলপ আৰু আলোচনা কৰিব লগা কিছু আছে। অৰ্থাৎ আমি যিখিনি এজেন্ডা লৈ পেলাই বিটিসি গভৰ্ণমেণ্টৰ পৰা প্ৰেজেন্টেশন দিছিল এই প্ৰেজেন্টেশনৰ ভিতৰত মানে 100ত 90% পজিটিভ হৈ গ'ল। 10% আৰু আলোচনাৰ অলপ দৰকাৰ আছে এইখিনি কথা।